हौवाजों हौवा उन्दुलायनानै बा गाज्रि उन्दुआबाबो मोजां उन्दुनानै रिल्स बानायना हगारबाबो दाय आच्छा दिनैना ब्लगा एसे गुसु गुसुलै भाइमोन एसे आलादा टाइपनि आरोना स' गाइस उन्दुलायनायनि दावरावलै गावदां बसुमतारी जिहेतु जायफोर इउटुब सालायगिरि नोंथांमोनाथ' गावदां बसुमतारीखौ दासिमबो सिनायालासिनो गैया नङा होमबा सासे आर्मिजों रिल्स बानायनायनिफ्राय नोगोद दावराव दावसि जालागासिनो आरोना मा उन्दुलायनायनि दावराव मा आहा सुख सान्ति गैया नामा ओरैबायदि जालागासिनो आरोना ओरैबायदि स' गाइस नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायदै आरो मोनसे मेन पइन्ट मेन काहानिबो दंबावो दोनखारलायनाय आरोना 55 इयार्स अल्डनि बोराय मानसियानो सासे 28 इयार्स अल्डनि सासे हिनजावखौ दोनलांदों आरोखि दोनखारलांदों माने दोनखारलांदों माने खावदों आरोखि स' गाइस नोंथांमोनाथ' खोनासंनो रेडि नङा होमबा आरो खोनासंनो लुगैबायबो जानो हागौ थाबनो बे बोराया अबिनि 55 बोसोर बैसोनि सासे एफा बोराय मानसिया कि सासे 28 बोसोर हिनजावखौ दोनखारलांदों नङा होमबा खोनासंनो रेडि नङा होमबा आरो अबिनि मेन डिटेल्सखौबो फुल डिटेल्सखौ आं आरो मा नाम दोनखारजाग्रानि हिनजावनि नामा मा नाम आरो दोनखारलांग्रा हिनजाव हौवानि नामा मा नाम बेखौबो आङो दसे उनाव खोन्थागासिनो दसे उनाव आरो नैबे क्लिप्सखौ गावदां बसुमतारीनि क्लिप्सखौ नोंथांमोना खोनासंलांदो जाहाथे इन्टारेस्टनो मा फोरमायदों बिथाङा बेसेबां दुखुजों माने बेलेग हौवाफोरजों गुबुन हौवाफोरजों रिल्स बानायबा मानि थाखाय ओरैबायदि दुरनाम जायो होनदों आरोखि स' गाइस खोनासंलांबाय थादो अब्ला गावदां बसुमतारीया दुखुजों मा फोरमायदों आरो हौवाजों हिनजावजों थासिनबावबाथ' बांसिन दाय जायो नङा होमबा नोंथांमोनहा बयबो मिथिखायो ओमफ्राय जेरैबो दाय आरोना मा होननांगौथाय जेरैबो दाय हौवाजों हौवा रिल्स बानायबाबो दाय हिनजावजों हिनजाव रिल्स बानायबाबो दाय हौवाजों हिनजावजों बानायबावबाथ' आरो गोबां आलदा आरोना ओमफ्राय माने हौवाजों हौवा उन्दुनानैबाबो रिल्स बानायनो मोना नोंथांमोननि बायदिब्ला गावहाबो बैसाव उन्दुलायनो बानायबाय नालाय रिल्सखौबो आर्मिजों आख्राख्रा गानलायनाय ओंखाय मेगन साबाय आरो मा गावबो एसे साननांगौमोन आरो मा हौवाजों हौवानो बिदि बिलिरलायनाय बानायबाय नालाय गावहा ओंखायनो सोरबा गोसो जालायलांबाय बियो खम गला कमेन्ट्सआ मैयानि गेजेराव एसे माने बेलेग टाइपनि कमेन्ट्स फैबावदोंना बेखायनो आं एसे माने दिनै भिडिअ बानायबावसै साननानै बानायनाय जाबाय आरो आङो ये देखो आं सानखाथारदों कमेन्ट्सखौ गोदै गोबाब खैसिं खैला गोफा फैखाथारगोन नोंनाव होननानै देखो फैमारबायनो कमेन्ट्सआ गोदै गोबाब फारसेनिफ्राय एलु एला फैजोबथारगोन नोंनाव मिथिबायना गावदां फंबाय आरो बै उन्दुफाग्रा हौवायाबोथ' मिथिथारनांगौलै हौवाजों हौवालाय बोरै हौवाजों हौवालाय बोरै अर्थ' दं दै बेनि गेजेराव हाबनानै अर्थ' मिथिबाय दा मिथिबाय ओरैबायदि माने रावजोंबो अनलायनानै थानो मोनै बायदि खोथा बुंहरो आंखौ मानसिफ्रा बा आंहा रावजोंबो अनलायनानै थानो मोना आरोना जायफोर गाज्रि कमेन्ट्स हरग्रा बिथांमोननि बादिब्ला आं रावजोंबो अनलायनानै थानो मोना मिथिबायना गोबां दं बयबो अनलायनानै थायो हिनजावजों हिनजावबो अनलायनानै थायो हौवाजों हौवाबो अनलायनानै थायो बा हिनजावजों हौवाजोंबो अनलायनानै थायो गासिबो नुजोबखायो दुनियायावनो ओमफ्राय थेवब्लाबो आंखौ बुंबावगोन आसरितसो माबायदिथाय बाट आंहा रावजोंबो अनलायनानै थानो मोना ना आंहा रावजोंबो अनलायनानै थानो मोना आंहा हारसिं थानांगौ गोदाव सोराव आरोना दे गावदां फंबाय जे अरजिनेथ' आरो आंथ' आंनि नोजोराव मोजांखौनो नुदों नोंथांनि रोंगौथिखौ नोङो देखायगासिनो फंबाय स' आंथ' बहुद मोजां मोनदों आरो नोंखौ एन्टारटेन खालामनाय जाबाय आरो जाहाथे नोङो गोसोआव आघात दाला नैबे भिडिअखौ बायसान्सआव नोंथ' नुखागोन आरो नायखागोन नैबे भिडिअखौ नायनानै नोङो गोसोआव आघात दाला स' ओरैनो इन्टारेस्टनि थाखाय बानायनाय जाबाय आरोखि नैबे भिडिअखौ आरोना स' फंबाया गावदां फंबाया जोंना जोबोद गावनि टेलेन्टखौसो देखायगासिनो आरोना हिनजाव जानानै नैबे मोसानाया स' नैबे गाज्रि साननानै जाय गाज्रि सानगोन नैबे गाज्रि लाइनाव थांबाथ' गाज्रि सानखागोन आरो मोजां लाइनाव सानबा मोजाङानो जागोन जिहेतु गाज्रि लाइनाव सानबा गाज्रियानो जागोन नङा होमबा स' ओंखायनो मानसिफोरखौ एसे मोजांखौनो सान स' जोंना गावदां फंबाया गावनि रोंगौथि गावनि टेलेन्टखौसो
देखायनानै सिख्ला जाफ्लानानै मोसानानै देखायदों आरो आङो बिथांखौ गोदोनिफ्रायनो नुबोनाय बिथाङा दुखुथिया आरो बिदा फंबाय बिमा बिफाखौथ' गैबावला होननानै मोनथिनो मोन्दों आरो भिडिअ'आवनो आं नुखाबाय साराद' खानाय सिनजालायनाय हजालायनाय स' बिथांखौ एसे गोसोआव आघात दाहो आरोखि मानसिफ्रा स' जि जालांबाय गावदां फंबाय उन्दैफोरखौ गोसोआव आघात दा लासै स' मानसिफ्रालाय आरो इउटुबाव जात कमेन्ट हरगोन मोजांबाबो गाज्रिबाबो आंखौथ' दा दाकु साइज गुन्दा साइज होनलायबावगोन नायनायखौथ' बाद दोन नोगोद कमेन्ट गाज्रि हरखायो नैबेफोरखौ गुलि मारौ ना मा होनो नैबे खर'आव दासो बिदिखौ मानसिया हदाय फ्रि माइन्डआव थानांगौ आरोखि आंनि मथे दै मोनसे इन्जय दै माने फ्रि था आरो खर'आव बै आबां जाबां टेनसनफोरखौ खर'आव दासोना ला आरोखि स' मानसिया गाज्रि जानो हागौ आरो स' बेफोरखौ गुलि मारुलै फंबाय गुलि मारौ बेफोरखौ गोसोआव दाला आरो दाना जोंना मेन पइन्टआव आङो दहाय हिन्जाव खारनायनि माबाखौ होनोमोन ना ओइ धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिमोन साफ्रि ओनसोलनि आं दा नोंसोरनो मेन डिटेल्सखौ होगासिनो थारैनो नोंथांमोना खोनासंनो मोनसिगोन आरोखि बबेनि हिन्जाव बबेनि हौवाया बोराय मानसिया लाना खारदों आरो मा नैबे थंखौ आङो नोंथांमोननो खोन्थागासिनो जाहाथे जिखुनु आफादानो जाथों मानो बिदा फंबाय बिब' बिनानावमोन बाहेरायाव थानाय आरो जोंनि आसामाव जायफोर नुयो आं नैबे स्क्रिनाव नैबे भिडिअ होनाय नाम्बाराव नोंथांमोना जाहाथे खोन्थाहरो इनफर्म हरो आरोखि नैबे हौवानि नाम्बार नैबे स्क्रिनाव नुनाया नैबे स्क्रिनाव होनाय नाम्बाराव नोंथांमोना जाहाथे कल खालामना हरो आरोखि नैबे हौवाखौ नुफ्लांबाबो आरो बायसान्सआव नैबे हिन्जावखौ नुफ्लांबाबो नोंथांमोना जाहाथे न'खराव कल खालामनानै खोन्थाहरगोन आरोखि जिखुनु सोमोन्दोआव गिदिर बा उन्दै बिदा फंबाय आदै मादैमोन जाहाथे नैबिसोरथ' सानसेबाबोथ' अबाव गुदुङाव थाखुमाना थानो नङा होमबा हेल'वेला एन्जराबाबो बे गुदुं सिङाव थाबा 6 मासल'सो थानो हायो जिबौआबो 6 मासनि उनाव आरो ओंखारफिननांगौ बोसोरसेयाव नङा होमबा स' बायसान्सआव मालाबा गारिफोराव नोंथांमोना नुगोन ना अबाव खारनो बेलाय धानखुवा मुर्गि किदार बागि आरे जाला आरो नैबे बोरायखौथ' ओरैबायदि साला बुरबक बोराय बे 55 इयार्स जालायनाय 55 बोसोर गाहाम जालायनाय मानसि स' बेनि फिसाला आरो फिसाजोखौ हाबा हरनो हानाय ओरैबायदि बैसो जाबायनो दहाय फुङाव हरबाय थाल्ला मादैया नैबे बोरायनि मादैया जुन्थु लाना खारनायनि मादैया फन हरदों आरोखि नोंथैया ओरैबायदि हेनटेन ओरैबायदि बैसो जाबाय आरो फिसाजोखौ बिलाइनो हानाय बैसो जाना दं होनना बुंबाय सर जालालै सानखाबाय लांबाला आं बिदिखौ होनो लाजिनाय लांबायमोनलै हिन्जाव खारनायफोरखौ मिथिबायना आरो होआबाबो जाया बांलांबाय थायो आरो न'खरनि फारसे बिसोरखौ नांगौ जाफिनो नालाय बायसान्सआव सोरबा भिडिअ नुसनबासो खोन्थाहरना मोनो नालाय आरो बिदि होआबाबो बिसोरो सिरियैनो हाबना थागोन दिनै सासे बांलाय गाबोन सासे बांलाय नैबिदि बांबाय थागोन स' नैबे बोरायाथ' आदैया बिदि लांनो नाङामोन आरोखि आरो बेवाइसो जाबावनो सोमोन्दोआव आसरितसो बाला फाग्लासो गामिसे सिमोन साफरि एकदम आरो गामिया मा गामि होनना बुंबा नैबेयाव लिरना होदोंलै नै र' आङो नोंसोरनो मेन फुरा डिटेल्सखौ होगासिनो आङो र' दै धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिमोन साफरि 2 नं बिजयपुर गामिनि थागिबि सुबित्र दैमारिनि बिसि मैना दैमारिखौ अजित बसुमतारी मुंनि सासे बोराया लाखारना खारदों जाहैदों आरोखि स' नामा अजित बसुमतारी जायो नैबे आदैया जुन्थु 55 बोसोर होनना बुंदोंमोन आङो नैबे 26 शुक्रबार खालार खालि बै दाख्लैबावसो नै दाख्लैसो आरोना दाख्लैसो बिथाङा लाना खारदों आरोखि स' जामबुं नम्बरखौ आङो नैबेयाव थाम्बनेइलावबो हयथ' दं होबाय आङो आरो नैबे स्क्रिनाव होनाय नाम्बाराव जाहाथे नोंथांमोना इनफर्म खालामो आरोखि नैबे लम्पट नैबे सानैखौ स' आरो सासेनाथ' नैबे मैना दैमारि होननाय ना हौवाया दहाय गाबगुलायनानै आङो थाम्बनेइल होनो थाखाय फट' बिहरदोंमोन माने नैबे फट'खौबो हरनो हाया जाहैदों आरोखि ओरैबायदि दुखु आरोना ओरैबायदि माने एटिएम सेटिएम लाना थांजोबदों जाहैदों आरो नैबे हिन्जावा आरोखि फैसाबो 60,000सो लाना थांदों होनना बुंदों स' ओरैबायदि आरो गावनि सासे 8 बोसोर बैसोनि फिसाला आरो सासेया 12 बोसोर बैसोनि सासे फिसाजो दं होनना बुंदों आरोखि स' आरो बै आदैया जाहाथे नैफोरखौ दा नोङो बिदि माबानो टाइम गैलालै आदै रायजो जाबाय आरो दा बिजामादै फिसौ फिला बेबायदि मोनसिगोन ना नोङो न'आव फैफिन थाबैनो न'आव
मादैया नोंखौ गोसोखांबाय थायो आरो नोङो न'आव फैनानै थाबनो ग्रोननो रायजो जाफिन आरो नैबे खारफाग्रा हिनजाव खोनानो मोन्दों नोंथ' जोंनि खाथिनि बावसो लासिं सिंनो आङो मेन माबाफोरखौ होनथ'लासो सोमोन्दो बोरैबा जालाबायो नोङो बे खारलाबायनाय हिनजावा जोंथ' मैना बसुमतारी होनना बुङोना जोंनि ओनसोलनिनो आं दा सिनाखि लाबा बोरैबा लासिं सिंसो जानो हागौ नोङो बेबायदि जानो नाङा इमान बोराय बैसोनि मानसिजों कि नोङो बिदि खारफालांनो नों बेवहाय सोमोन्दोनि मानसिफोरजों खारफालाङो साला गुन्दि साला बैथालि साला साला रायगारो दालै आंना बाराखौबा साला मेन्टेलिटि प्रब्लेम साला बाजारि साइससो होनना बुंगोन आं बाला आरो नोङो बोराया थाबनो न' फैफिन 55 इयार्स जालायनानै नोङो दा प्रेम लीला गेलेनो थाखाय नोंहा टाइम गैया मिथिबायना आरो जाहाथे आंनि लोगोफोरखौ मोनसे रिक्वेस्ट खालामदों बाहेरायाव थानाय जिखुनु फंबाय सोमोन्दोआव गिदिर उन्दै आंनि समान बैसोनि लोगोफोर जाहाथे नैबे थाम्बनेइलाव होनाय फट'खौ होनाय बोराय आरो नैबे हिनजावखौ नुयोबा बायसान्सआव थाबनो इनफर्म खालाम नैबे माबायाव आरो जिखुनु बर'नि माहारियारि आफादखौनो होनगोन आङो बायसान्सआव लोगो मोनफ्लांबायबा नैबे कल खालामनानै नोंथांमोना न'सिम दैथायहैनाय केपासिटिखौ नोंथांमोना खालामगोन आरो आं खर' बुंलाय आर'ज गाबनाय थाबाय दिनैनि ब्लगखौ आङो नैबेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन टाटा बाय बाय